हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों कानाइ रुम्बां। बे कानाइ रुम्बां मुंनि आबुं मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा जाखांफुनाय आरो बयजोंबो सिनायजानाय बिथां मनिषा आरो लोगोसे रन्टु बिथांखौ। आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अनसुसिना स्वर्गियारि, लिरिक्स टनखौ होदों बिथां अनसुसिना स्वर्गियारि बिथाङानो, डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथाङानो, मेकआपखौ खालामदों जना ब्रह्म, डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङानो। लोगोफोर, बे बैसागु मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होबायदि लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जाखादों। नोंथांमोनाबो सोरबाफोर नायखांबायब्ला आरो नुखांबायब्ला बयबो माबायदि जादों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जाखादों, मानोना बिथां मनिषा आरो रन्टु मोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जानांगौ। नोंथांमोना नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो बयबो बे आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ सापर्ट खालामहैदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि।